खुलुमबाय फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव दिनै आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों एकदम अरिजिनेल मोनसे स्टोरी माने साननैसो सिगांल' जानाय मोनसे घटना जि घटनाया जोंनि आसामनिनो आङो जायगानि नामफोरखौ बा मानसिनि नामफोरखौ बुंलिया मानोना खोब दुखुनांथाव बाथ्रा आरो रावबो बेफोरबायदि आसलते खालामनो नाङा नाथाय जि जाथाया जालांबाय नाथाय नेक्स्ट टाइम जाते बेफोरबायदि जाथाया जाया बिनि थाखायनो आङो इसोरनि सिगाङाव माने आरज गाबबाय आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नाय आसलते मा जाथाय जामारदों आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो खावलायहरबायदि जायफोरा आं चेनेलाव गोदानै फैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोर भिडिअखौ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थ' दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आसामनिनो थाइसे जायगानि गंसे गामि आरो जाय गामियाव सासे मास्टर दंमोन आरो बै मास्टरा सानै फिसाला दंमोन आरो मोनसे समाव बै मास्टरा एसे गावनि देहानि थाखाय माने एसे प्रब्लेम जानानै सानसे हार्ट एटाक जानानै थैनो गोनां जानायसै आरो बेनि उनाव बै मास्टरनि हिन्जावा माने बै पेन्सननि फैसाजों जेरैखि जाया खोब खस्थ' खालामनानै गावनि फिसाला खानैखौ खोब फरायहोबाय आरो फिसाला खानैबो फरायनायाव एसे मोजांमोन बिदिनो बिसोरो देरनानै सासे नेपाल गेंटकआव साख्रि मोनहैबाय गेदेर सासेया आरो उन्दै सासेया केलिफर्निया माने फरेन काउन्ट्रियाव नोंथांमोना नामखौ खोनादो जानो हागौ बै जायगायाव थांनानै बेयाव बिराद गेदेर साख्रि मोनहैबाय आरो बिदिनो न'आव दा बिमाया हारसिं थानो गोनां जानायसै नाथाय बिमाया हारसिं थानो गोनां जादोंबाबो माने खुसि आरो गावनि फिसाला सानैखौदि इमान गेदेर मानसि खालामनो हादो बिफा गैयाबाबो फरायहोनानै इमान खस्थ' मावनानै बेखायनो बिमाया खोब खुसि जाथोदो जायखिजाया सानैबो मावनानै जाथो बिदि साननानै जेब्लाबो जेबो बुङाखै बा बिसोरखौबो गाव जेबो दाबिबो खालामाखै बिसोरो फैसा नांगौ फैसा हरबाय थायो आरो मोनसे ओरैबायदि सम फैबाय सानैबो फिसालायाबो बै गावसोर जेराव खामानि मावो बेयावनो सानैबो हाबा खालामनानै गावसोरनि संसार फाथिबाय बिनि उनाव न'आव फैनाया एसे खम जालांबाय सानैबो थाखा फैसाखौथ' हरबाय थायो नाथाय खबर लाहरनो सम गैया जाबाय ओजों खामानिनि बेस्थ' संसारनि बेस्थ' आरो लासै बिमाजों एसे सम्पर्कआ माने गोजान जालांनो हमबाय आरो दिनै साननैसोनि सिगांनि बाथ्रा नोंथांमोना एसामिस निउसफोराव हयथ' मोननो हागौ फिसाला गेदेरा बिमाखौ नायनो होननानै फैदोंमोन आरो नायनो होनना फैबाथाय दरजायाव खोब माबाबाय कलिं बेल दामबाय नाथाय सिंनिफ्राय जेबो माथो गैया बिमानि कुनु माने शब्दआनो गैया बेनि उनाव बियो माने खिरखिखौ जेरै थेरै खोब जर जबरदस्ति ग्लासखौ सेफायनानै बियो नाहरबा ओरैबायदि माने गिथाव बाथाव मोनसे माने माबा नुनायसै बियो बिनि उनाव गामिनि गासै रायजोफोरखौ लेंहरबाय बिदिनो गावबुराफोरखौबो लेंहरबाय आरो गावबुरा पुलिसफोरखौ खबर हरनानै दरजाखौ सेफायनानै हाबनानै नायहैबाय आरो सिङाव मा दं आरो नोंथांमोना आसलते मा सानदों दा मा थामारनो हागौ सिङाव ओरैबायदि दुखुनांथाव खोथा बेनि बिमाया मथा मथि 20 दिन सिगांनो थैनानै बै बिसनायाव माने सेवनायनि अबस्थायाव फैबाय बिनि गोथैसोआ
आरो बेफोरबायदि पुरस्कार फिसाला सानैया माने बिमानो होबाय नोंथांमोना भाबिनानै नाय दिनै मा दिन सफैदो आरो ये कुनु आङो बानायना बुंनाय बा खोनानानै बुंनाय नङा एकदम अरिजिनेल जाथाय नोंथांमोना निउसाव नुदोंबो जानो हागौ दिनै साननै बा सानथाम सिगांनि घटना बियो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदो आरोबाव खनसे नोंथांमोनखौ खावलायहरबाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लादो गोजोन्थों।